गोरोबथानि बे गोथार बुब्लियाव 5 बोसोर, दिनै 2025 मायथाइनि 27 जानुवारि, 2020नि 27 जानुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ, एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो बेयाव भुटान, म्यानमाराव थानाय, जोंनि डिजिगनेटेड केम्पआव थानाय, जेलाव थानाय गासैबो दैदेनगिरिफोरखौ ज' खालामनानै बे गोरोबथाखौ मावफुंनाय जादोंमोन। आरो बेनि गुबै उद्देश्यआनो बर' हारिनि गेजेराव जि गोलाव समनि भारत सरकार, आसाम सरकारजों जोंनि जि आलादा रायजोनि जि दाबि, बे दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायनि उनाव बे गोरोबथानि गेजेरजों मर अट'नमिनि जि खोथा बेयाव लिरनाय जादों। मर एरिया, गामि सोसननाय, संकसनिफ्राय पासथिंनि बे एरियाखौ सिमुलुगुरि, गहपुरसिम आवगायनाय जाबाय, 60था गामि सोनाय जाबाय आरो गामि सोबावनांगौ दङ। लोगोसेनो जोंनि समस्ति जि 40 समस्ति आरो 46 एमसिएलए, बेखौ 60सिम बारायनांगौ, बेनि बेयाव प्रभिजन दङ। पावार एन्ड फांसन डिपार्टमेन्ट बारायनायनि थाखाय बेयाव आठथा डिपार्टमेन्टनि प्रभिजन दङ। आरो लोगोसेनो जि मर अट'नमिनि खोथा आरो बेयाव मर फाइनान्स, जि फाइनान्स कमिसननि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकारनिफ्राय बिटिआर काउन्सिला रां मोननायनि बाथ्रा, बेयाव प्रभिजना दङ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, सिक्स सिडिउलनि बायजोआव बर'फोरनि थाखाय आलादा काउन्सिल मोनसे दानाय जाबाय। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि इसुआ दाबो पेन्डिं जानानै दङ। आरो एनडिएफबिनि गोबां माखासे जिखिनि जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनायनि गेजेरजों बे गोरोबथाया मावफुंजादोंमोन। जों बयबो मिथिगौ, 1987 मायथाइयाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन, जातीय सत्ता आरो सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै आलादा उदां रायजो नागिरनानै मास पिपलनि मास रेभलिउसना जादोंमोन। बुहुमनि बर'फ्रा खौसेयै गसंथादोंमोन आरो बिनि दिसा आरो बे बैथा हमनानै 93आव बिएसि एकर्ड मोनबाय, 2003आव बिटिसि एकर्ड मोनबाय आरो 20 सनाव बिटिआर एकर्ड मोनबाय। आरो बे गासै जि सोमावसारनाय, एबसुनि बड'फानि सोमावसारनाय, बिएलटि सोमावसारनाय, एनडिएफबि सोमावसारनाय, 5000निबो सहिद बेयाव जालांबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव सहिदफोरनो आङो श्रद्धान्जलि होदों आरो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबदों। बे गोरोबथानि माखासे दफाया मावफुंजाबाय, माखासे मावफुंजानो दंबावो। फैबाय थानाय बाजेट सेसनाव बे गोरोबथाया संबिधानिक आयेनारि मर्यादा मोननो थांगासिनो दङ, जोंहा मोनसे बिसास दङ। आरो बे गोरोबथाखौ खालामग्रा एबसु, एनडिएफबि, इउबिपिअनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर', मिहिनेस्वर बसुमतारी, रन्जन दैमारि बिथां, गबिन्द बसुमतारी बिथां, धीरेन बर', सावरायग्रा बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी आरो लोगोसेनो भारत सरकार नरेन्द्र मदि बिथां, अमित शाह बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि बै समनि सर्बानन्द सन'वाल, दानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बयखौबो आङो धन्यबाद बावदों। आद्रा थानाय दफाफोरा खोब गोख्रै समनि गेजेराव मावफुंजानांगौ, बेनि थाखाय दाबि दैखांदों। जेलाव थानाय एनडिएफबि 66 जन बिथांमोनखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनांगौ। 13, 14, 15 बोसोर जाबाय। आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बुहुमाव बर'खौ गायसननायनि थांखिजों एबसुआ हाबा मावलांगोन। खुनु बिन्दो, खुनु दिंग्रायनाय लामायाव एबसुआ थाबथानायनि बाथ्रा गैया। आरो जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि रिति निति, जोंनि कला संस्कृति, जोंनि संबिधानिक आरो राजनैतिक जि अधिकारनि बाथ्रा आरो जोंनि सोलोंथाइ, जोंनि समाज आरो रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, जोंनि इयुथ एम्पावारमेन्टनि बाथ्रा, उइमेन एम्पावारमेन्टनि बाथ्रा, गासै दिगखौ लांनानै बर' हारिखौ मुलुग दरबाराव गेरेमसा माहारि गायसननायनि एबसुआ थांखिजों हाबा मावदों। आरो बेखायनो 15 आरो 16 नभेम्बराव 2024आव गोदान दिल्लीयाव प्रधान मन्त्रिनि बाहागो लानायनि गेजेरजों बड'लेण्ड महोत्सव खुंनाय जादोंमोन। आरो फैबाय थानाय समाव बड'फानि जि सिमां, आल्टिमेट थांखिसिम जोङो जे मोनफुंनांगौ, जाफुंसार होनांगौ, बिनि थाखाय एबसुआ फुल डिटारमिनेसनजों जों खामानि मावलांगोन। गोजोन्थों। सार, बिटिआर गोजोन गोरोबथा हिसाबै जिखिनि गिदिर माखासे इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि जि खोथा, बेयाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ, regional institute of medical science जानांगौ बा एनआइटि जानांगौ आरो स्पर्टस इउनिभारसिटि जानांगौ, बिनि डिपिआर प्लेनिं प्रजेक्ट प्रपजेला सोलिगासिनो दङ। खारन नोंथांमोना नाय, 2003 सुक्ति जानायनि उनाव जिफोर अनुस्थानखौ जों मोनदोंमोन, बेखौ गायसननायाव 4, 5, 10 बोसोर गाहाम नांदों। आरो आसाम आन्दलननि, आसु आन्दलननि बे समावबो आइआइटि, सेन्ट्रेल इउनिभारसिटिफोरखौ लिरनानै लाबोनाय जादों। 15-20 बोसोरनि उनावसो गायसननाय जादों। दिनै जिफोर दफाफोराव लिरनाय दङमोन 1500 कौटिनि जि पेकेज, बेयाव Polytechnic, Paramedical and Nursing College आरो माखासे इनस्टिटिउसन, माखासे भबनफोरखौ गायसननाय जाबाय आरो माखासे दायो पाइपलाइनाव दङ। आं मिथिनायाव गभर्नमेन्टनियाव जों सोंदों, आसाम सरकार, भारत सरकार, बिटिआर सरकारनियाव। लोगोसेनो बावैसो 300 कौटि थाखानि रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बर्डआ बासबारियाव रेलवे वेगन फेक्टरि बानायनो थाखाय बिथांमोना फाइनान्सियेल सेंसन होदों आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव। बेखायनो सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा फुल माने बिसोरनि प्लेनिं पलिसिजों खामानि मावदों। एसे लेहेम जादों आरो लेहेम जानायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारखौ जोङो गोख्रै खालामनो थाखाय जोङो खावलायबाय थादों। गोजोन्थों। सार, बिटिसि सरकारा जिखिनि टारखौ लानानै उननि समाव आङो बुंगोन। दिनै जिहेथु गोरोबथानि सान, गोजोननि सान, सान्थि गायसननायनि मोनसे जाफुंसारनायनि सान, बेखायनो आङो उननि समाव बिनि सायाव रिप्लाय होगोन। गोजोन्थों।